मा बुस्थुआ मबाइल फन ना मबाइल फन एडिक्शन मबाइल फन एडिक्शना जोंनि थाखाय बिराद गाज्रि जादों नोंथांमोना माबायदि बेखौ सानना नायदों आं मिथिया जुदि सोरबा नोंथांमोननि सासे जोंहा इन्टारेक्ट खालामनानै नायोब्ला जायनाखि ढोलकिखौ दामदों बाबु नोंनियावहाय सेलफन दङ मबाइल दङ ढोलकि दामग्रा दङ ना आसा नोंथांखौ गसंनो हागोन ना मबाइल दङ खेबसे नायो मबाइलखौ सानसेयाव खेबसे नायो 100 बानिथ' बारा जायो थुनाया गोबां थुयो राइट बाइबेलखौ खेबसे नायो सानसेयाव बाइबेलखौ खननै नायो सानसेयाव एटलिस्ट बिथाङा नायो जों आखाइ खबनि इसोरा बिथांखौ हेफाजाब होदों बाइबेलखौ नायनो थाखाय नाथाय आरो मोनसे दंबावोमोन जिरायथ'नाङा र' मोनसे दंबावो नोंथाङा गिर्जायाव फैगासिनो दङ हा फंबाय गिर्जायाव फैगासिनो दं नोंथाङा बाइबेलखौ बावबोबाय लामायाव नोंथाङा लायफिनगोन ना हे अजा लानानै थांगोन हे अजा लानाय फानसै ने नोंथाङा ससे फैबाय मोनथिबाय मबाइलखौ बावबोबाय नोंथाङा मा सानगोन आयु मबाइलखौ बावबोबायलै आं बाइबेलखौबा लायफिननाय नङा नाथाय मबाइलखौ बे थांनानै लायगोन नंगौना नोंथांखौ बुङाखै खिन्थु आं जेनेरेल सेन्सआव खोथाखौ बुंदों हामबाय जिरायदो जों एडिक्शन जादों जों एडिक्ट जाबाय आरो नोंथांमोना मिथिगौ ना जों मबाइल जे दाथ' किपेड गैला स्क्रिन टाच जाबाय बे स्क्रिनावनो दाङो बेसेबां जार्मस दं मिथियोना एकर्डिं टु मेडिकेल एक्सपार्टफोरनि मथेब्ला टयलेटाव थांनानै जेब्ला जोङो बाहेरायाव थाङो वाशरुमाव थाङो बा हासुग्रा जायगायाव थांनानै हासुखांनायनि उनाव बे टेपखौ फिदिंनानै जों आखाइ सुयोना बे आखाइ सुनायाव बेसेबां जार्मस दं बेनिफ्राय डाबल जार्मस दंनो बे मबाइलाव मिथिगौ नोंथांमोना बेखौ डाबल जार्मस जोङो लेपटप बाहायो लेपटपाव आङो बे किबर्डआव टाइप खालामो बा आंनि लेपटपनि बै आखरफोराव किबर्डआव टाइप खालामो बेसेबां जार्मस दं मबाइलाव बेनि डाबल जार्मस दं होननानै बुंदों आरो बेखौ जों केयार खालामा होनदों बेथ' जार्मसनि खोथाबाव दाना फैदों स्क्रिन एडिक्शन जोंनि सारमोना मिथिगोन नम'फबियानि खोथाखौ बिथांमोना मिथिगोन नम'फबिया हर गेजेराव नोंथांमोना साननानै ला सेंग्रा सिख्लाफ्रा हर गेजेराव नोंथाङा हठात सिरि मोनबाय ओरै दांनानै मबाइलखौ मोनबाय मबाइलखौ दांबाय नोंथाङा सानदों जेबो मिथिया नोंथाङा 2टा जाबायलै एसे नायफ्लानानै दोनफिनबाय सिखारग्रोमोना डाइरेक्ट ब्रेना बहाय थांगासिनो दं मबाइलाव थांगासिनो दं मानि थाखाय जादों मिथिना नोंथांमोना डेट मिन्स नोंथाङा स्क्रिन एडिक्शन जाबाय बेखौ जों मिथिनांगोन स्क्रिन एडिक्शना बा मबाइल एडिक्शनाबो जोंनि थाखाय दानि गथ'फोरनि थाखाय बिराद साननो गोनां बिसय जादों जेरावनाखि दानो स्क्रिन एडिक्शन होनोब्ला मबाइलनि स्क्रिनल' नङा दे बेयाव कम्पिउटारनि स्क्रिनबो फैनो हागौ बा लेपटपफोरनि स्क्रिनबो जानो हागौ जायनि थाखाय गथ'फोरनि मेगनफ्रा प्रब्लेम जादों जायनि थाखाय गथ'फोरना स्किनफ्रा प्रब्लेम जादों मानो जायनाखि साइन्सनि गथ'फोर बिसोर मिथिगोन मबाइल फना ओंखायनो पकेटाव दालाबो होनो मालाबा नैबे हार्ट खाथियाव दालाबो होनो रेडिएसना बिराद हाई जायो साइन्सनि गथ'फ्रा मोजां फोरोंनो रोंगोन बा सानडे स्कुलाव नोंथांमोना मालाबा खोन्थानानै हो गथ'फोरनो रेडिएसना हाई जायो दे बिराद गाज्रि बे देहानि थाखाय दे बे मोनसे दंबावो जार्मस खोथा थाबाय हाई रेडिएसन खोथा थाबाय स्क्रिन एडिक्शननि खोथा थाबाय दानियालाय गोबां दं आं बुंनो नागिरला बेखौ आं बुंनो हास्थायाखिसै खारन सानडे सार्भिस आं माखासे खोथाखौ बुंनो नागिराखिसै नोंथांमोना बुजिखाबाय आं मा बुंनो नागिरदों बे एडिक्शना जोंनि थाखाय चेलेन्जिं जादों दा नोंथांमोना निउसाव मोनथिबायना पाबजि गेलेनानै बादा होनायनि थाखाय बिमाखौ सिथारदों निउसाव जों मानि थाखाय जादों स्क्रिन एडिक्शन आरो ओरैबायदि होननानै बुंदों नैबे जायनाखि डिजाइन खालामो बे गेम्सफोरखौहाय जायखौ बुङो आं बुंबाय थादों ओंखायनो कम्पिउटार साइन्स डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बेखौ मोजां बुजिगोन होननानै फुटप्रिन्ट होननानै बुङो बेखौ फुटप्रिन्ट केच मेम'रि फुटप्रिन्ट नोंनि इन्टारेस्टखौ गासैबो बे वेबसाइटफ्रा मा खालामनानै लायो शेप खालामनानै दोनजोबो मिथिगौ नों मा थाखोनि मानसि ओंखायनो आं मैया होनदोंमोन 2017नि खोथाखौ रायलायगोन होननानै मैया बुंबाय थादों बेबायदि गासिखौबो मिथिजोबगौ इन्टारेस्टखौहाय बियो नोंनि इन्टारेस्टआ बबाय नोंनि मबाइल दांनायावनो मिथियो बिसोरो आरो बेजोंनो माखासे खामानिखौ मावनो नागिरदों माब्रै फर एग्जाम्पल आं खोन्थानि सासे गथ' हमनानै लादों मोनसे गेम गेलेदों अनलाइन गेम
मोनफ्रोमबो गेम जोबखांनायनि उनाव अनलाइन गेमा मा फैयो एडभार्टाइज फैयोना नंगौ दा सोरबा गेलेयोब्ला एडभार्टाइजआव मा फैबावगोन दस्रा मोनसे गेमनि एडभार्टाइज फैगोन दस्रा गेमनि एडभार्टाइज फैबाय नालाय बे सानबाय बे गेमा साबसिन नामालै बेखौ डाउनलड खालामसैलाय बेखौबो गेलेनोसै आरो एडभार्टाइज फैबावबाय लिउरिं होननानै बुङो लिउर माने गोसो बोनाय लिउरिंआ गोसो बोनाया बारानिफ्राय बारा खालामो आरो ओरैबायदि बेखौ एटाच खालामनानै दोनो जोंनि थाखाय नम'फबिया दहाय होनदोंना मबाइलनि बेराम दे बेयो बिदि खालामनानै दोनो आरो बे जोंनि थाखाय चेलेन्जिं जाबाय गथ'फ्रा बिनि गेजेरजों दिनै डिस्टार्ब जालांबाय जोंनि स्कुलाव पेरेन्टसफ्रा कमप्लेन खालामो क्लास 9नि गथ'फ्रा बुंहरो सार एसे जोंनिखौ बुंनानै होदो बे लेखा फराया मबाइलल' नायबाय थायो मानि थाखाय जादों मबाइलल' नायबाय थायो बेयो एसे बुंबाथाय दाय जायो ओमफ्राय बेबायदि दाय जायो दर फांथेनानै थायो मानि थाखाय जादों इन्ट्रेस्टआ डाइभार्ट जादों बैयाव थांबाय थादों फकासआ बेनिखायनो बिमा बिफाखौ आं एसे साबधान जानो खावलायदों आरो जायफोरनाखि सेंग्रा सिख्ला नोंथांमोना मोनथिखागौ बेनि थाखाय साबधान जानाया मोजां मबाइलाथ' जोंनि थाखाय गाज्रि नङा मोजां जों रायलायनो हादों थिग আছে जोंहा नाथाय बेराफारसे जायखौनाखि जों डिमेरिट्स होननानै बुङो बा माखासे जोंनि थाखाय खहा जाथाव माखासे बिसयफोर दं नैबेखौबो नोंथांमोना साननानै नायनांगोन बेखौबो नोंथांमोना एसे साबधान जानांगोन नैबे खेत्रआवबो आरो बे खोथाखौ रायलायोब्ला 2017नि खोथाखौ आं बुंबाय थादों माखासे सुबुंफोरा रिसार्च खालामनानै मोनदों जों दिनै 2022आव दङ बा 21st सेन्चुरियाव दङ 2070आव माबायदि जागोन बे बुहुमालाय बेखौहाय जों जेब्ला मोनसे मा होनो बेखौहाय ट्रेनिंआव जों जेब्ला थांदों बे ट्रेनिंआव जोङो बिबिसिखौ सोलोंनो मोनदों बे जोंनि थाखाय गस्पेल ट्रेनिंमोन आरो बेखौ सोलोंदों आंबो सोलोंदों दा सोलोंनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो हास्थायदों जोंनि समा बिराद एडभान्स जाबाय नोंथांमोनथिबो मिथिगौ बिराद एडभान्स दहाय होननाय बायदि बिराद एडभान्स जाबाय गासियावबो एडभान्स जाबाय बे एडभान्सजों जों जुदि कमप्लिट खालामनो हायाबा आচ্ছা आं बेखौ एसे फल खालामनानै दोनथ'नि दाना आं एसे सिगाङाव फैफिननि बे फेक्टर्सफोरखौ नोजोर होनानै बेनि रिमिडियेल मेजार्स बा बेनि थाखाय जों मा खालामथावनांगौ नैबेखौ साननाया जोंनि थाखाय गोनांथार जाबाय जोंनि थाखाय जोंनि न'खरफोरनि थाखाय बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बिमा बिफा नोंथांमोनखौ प्लिज न'खर फेल'शिपखौ नोंथांमोना लाथारनो नांगोन न'खर फेल'शिपखौ नोंथांमोना लानांगोन बिमा बिफाजों गथ'फ्रा रायज्लायनांगोन गथ'फ्रा रायज्लायाबाबो बिमा बिफाफ्रा गथ'जों रायज्लायनो नांगोन दा जोंनियाव ओरैबायदि जालांबाय जों नुदों गथ'फ्रा क्लासाव थाङो फैयो दरख्रे मारियो मा खालामो न' सिङाव खालामो दसे जाबाय टिउसनावल' थांबाय बा बहायबा थांबाय आरो फैफिनलायबाय दरखौ ख्रे मारिबाय थाबाय बिमाया बुंबाय ओंखाम जानोसै फैबाय ओंखाम जाबाय आरो दरखौ ख्रे मारिनानै थाबाय रायज्लायनो समान गैया ओंखायनो टेक्न'लजि एक्सपार्टफ्रा होनो साइन्स एन्ड टेक्न'लजिया बुहुमखौ मोनसे न'खर बानायदोंब्लाबो न'खरनि गेजेरावनो मानसिनि सोमोन्दोखौ खोमानानै होबाय होननानै बुंदों रायलायलायला मादार्स डेआव जेब्ला मोनसे गिर्जायाव थांदोंमोन लिंहरनायाव थांबाय सोंदों सानै सेंग्रा सिख्लाखौ गसंहोदों आरो रायलायदों आं सोंदों बाबु नोङो दिनै मादार्स डे मामि गदा थांनानै खुलुमबाय आइखौ थांनानै खुलुमबाय खुलुमाखै होनना बुंबाय अब्ला नों दिनै मादार्स डेखौ माबोरै सेलेब्रेट खालामदों आं मबाइलाव स्टेटास होदों होननानै ओमफ्राय आरो सोंबावबाय नोंनि आइया मबाइलनि स्टेटासखौ नायनो रोङा अब्ला नोङो बिमाखौ उइस खालामदोंमोन बिमाया माबोरै मिथिखो नुदों ना न'खरसेयाव दं खिन्थु सोमोन्दोआ गोजान जादों आंनि बुंनाया बेखौ टेक्न'लजिया खालामदों दे थाल्ला बेफोरो दा बेफोरखौ जों एसे सिन्था खालामनांगौनि दा समा फैदों जोंनि थाखाय बे फिसा माखासे बिसयफोर खिन्थु जों बेखौ सानस्लाबनो नागिरा खिन्थु साननांसिगोन आरो नैबे समावहाय बेखौ जोङो साननांसिगोन आरो थामथिम जानांसिगोन जोंनि बे बिसयफोरनि थाखाय सम बारहोनांसिगोन आं मैया होनखादों बाइबेलजों नोंथांजों सोमोन्दोआ माबायदि दङ नोंथांजों आरजजों सोमोन्दोआ माबायदि दङ नोंथांजों गिर्जाजों सोमोन्दोआ माबायदि दङ नोंथांजों नोंथांनि बिमा बिफाजों सोमोन्दोआ माबायदि दङ नैबे मेटार्स खालामो जिउनि दिगखौ थिग खालामनायाव बे गासैबो मेटार्स खालामो होननानै बुंदों आंनि थाखाय एसे दंबावो 10 मिनिटसो दंबावो 10 मिनिटसो आं बुंबावनो हास्थायदों दानिया ओरै फैफिननि आं दाहाय ससेखौ माबा खालामनानै सरजाबहैगोन दानिया जिउनि थांखिखौ जोङो थिग खालामनायावहाय जों मोनथिगौ जोंनि थाखाय मोननै बिसयखौ दोनदों इजराइलिफोरनि थाखाय बै समावहाय जों जेब्ला गोजाम रदायाव नायो बे समाव
जों जेब्ला डिउटारन'मीनि बाथ्राखौ फरायो 30नि उननि साव बाव ओरैबायदि होनदों आं नोंसोरनो सोरगो आरो नोरक बोर आरो साव जिउ आरो थैनायखौ दोनबाय माखौ लायो आं बेखौ बुंबाय डाइरेक्टनो माखौ लायो दिनै नैबे नेभिगेटिं लाइफआ जिउनि दिगखौ थिक खालामनाया आंनि नोंथांनि जोंनि बोर आरो सावनि सायख'नायनि थाखाय थिक खालामनायनि थैनाय आरो थांनायखौ थिक खालामनायनि सोरगो आरो नोरकखौ थिक खालामनायनि बेनिखायनो जिउनि दिगखौ थिक खालामनायाव मोनसे बाथ्राखौ जोङो लाबोनांगोन फार्स्ट पइन्ट आं बुंनो नागिरदों लेट गड डाइरेक्ट एन्ड इन्स्ट्राक्ट इउ इसोरनो गावखौनो दैदेननो होदो इसोरनो गावखौनो दैदेननो होदो इसोरनो गावखौनो फोरोंनो होदो that means इसोरा आंखौ नोंथांखौ फोरोंथों गितफोरनि जों जेब्ला 32 32नि आदाव नायो बाव होनदों आं नोंखौ फोरोंगोन आं नोंनो परामर्श होगोन जाय लामाजों नों थांनो नांगौ होननानै बुंदों नै बे लामानि खोथा बुंगासिनो दं दिगनि खोथा बुंगासिनो दं बे दिगनि खोथाखौ इसोरा जोंनो फोरोंगोन बेनिखायनो होनदों लेट गड डाइरेक्ट इउ इसोरा नोंथांखौ डाइरेक्शनखौ होथोंसै इसोरा नोंथांखौ फोरोंथोंसै आं फरायनि आं इंलिसाव लादों नैबावहाय बाव बिदि बुंदों I will instruct you आं नोंनो परामर्श होगोन and teach you आरो फोरोंगोन in the way you should go जाय लामाजों नों थांनो नांगौ जाय दिगजों नों थांनो नांगौ जाय दिगजों जिबना दैदेनजानो नांगौ जाय दिगनि फारसे जिबना थांनांगौ जाय डेस्टिनेशनाव सहैनांगौ जायगायाव जिउआ सहैनांगौ बे खामानिखौ इसोरा मावगोन होननानै बुंदों God will do on your behalf नोंथांनि जानानै इसोरा मावगोन होननानै बुंदों दा इसोरा मावनो थाखाय मा खालामनांगौ ओंखायनो दहाय होनदों गोसोनि दरखौ खुलिनानै इसोरखौ जिरायहोनांगौ and let God instruct you इसोरा दैदेनथों इसोरनो दैदेननो होनांगौ होननानै बेयाव होनदों आरो बेबायदि बुंदों blessed is the one whom God corrects जिउनि हान्थिनाय लामायाव गोरोन्थि नंगौ बेखौ बिजिरनानै थिकखौ खालामनानै होयो इसोरा आरो जायहा बे थिक खालामजायो बे मानसिया बोरगोनां होननानै जबनि बेलायाव बुंदों 5नि सत्रआव जिउनि दिगखौ थिक खालामनायाव मालाबा समाव गोरोन्थि फैनो हागौ बा बुजिया जानो हागौ मा खालामनो बेखौ सानस्लाबनो हाया जानांगौ नाथाय नैबे समाव नोंथाङा इसोरखौ गोसो सिङाव जिरायहोनायखाय इसोरा नोंथांनि गोरबो सिङाव जिरायनायखाय इसोरा गाइड खालामगोन होननानै बुंदों इसोरा दिथा होगोन होननानै बुंदों आरो बे कारेक्ट खालामगोन कारेक्सन खालामगोन होननानै बुंदों फार्स्ट पइन्टआ बे सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय seeing the light from God's view नोंथांनि जिबन बे जिबनखौ नोंथाङा नोंथांनि नोजोरजों नायनो नाङा नोंथांनि जिबनखौ नोंथाङा इसोरनि नोजोरजों नायदो बे बाथ्राखौ बुंदों आंनि नोजोरावब्ला आं सासे मानसि आंनि मुङा अमुक आङो हौवा मानसि आं बेबायदि खालामो आंनि नोजोराव बे आरो आं बेबायदि खालामनो हागौ नाथाय इसोरनि नोजोराव मा इसोरनि नोजोराव नों आंनि थाखाय दाम गोसा आं नोंखौ निरिख गैयालासिनो दैदेननो हास्थायो आं नोंखौ दैखं जिङाव दै जिङाव गायजानाय बिफां बायदि जाय बिफांनि बिथाइया बोसोरफ्रामबो थायो बेबायदि बिफां खालामनो आं हास्थायो आरो आंनि इच्छाखौ नोंनि गेजेरजों आं जाफुंहोनो हास्थायो बे इसोरनि पार्सपेक्टिभ इसोरनि नोजोर ओंखायनो होनदों जिबनखौ इसोरनि नोजोरनिफ्राय जोङो नायनि जोंनि जिबनखौ इसोरनि नोजोरनिफ्राय जोङो नायनांगौ नाथाय जोंनि मानसिनि नोजोरजों नङा इसोरा जोंखौ गावनि इमेजाव दाबाय आं दहाय होनदों मानो स्पेशल बे खोथाखौबो आं दहाय बुंदों मानसिखौ आखाइजों दादों बेयावनो जोब्बाय बे नङा मानसिया गोथैमोन दाखांनायनि उनावबो गोथां जायाखै जेब्लासिम इसोरा गावनि स्पिरिटखौ गन्थंजों सुवाखै अब्लासो गोथां जादों ओंखायनो स्पेशल इसोरनाव राग दङ बेहा अनखांनाय दङ अननाय दङ बे इमोसनखौ मानसिनो होदों इसोरनि कारेक्टारा जोंनियाव दङ ओंखायनो जों स्पेशल बे बाथ्राखौ आङो बुंबाय थादों बेनिखायनो इसोरखौ नेभिगेट खालामनायाव जोंनि जिबनाव इसोरा राजा जनांगौ गोरबो सिङाव हार्टआव ओमफ्राय सेकेन्डआ जाहैबाय जोंनि जिबनखौ इसोरनि नोजोरजों नायनांगौ आरो बिनि थोननाय बायदि दैदेननांगौ
3 नाम्बाराव जोंनि जिउआ इसोरनि जिउजों दैदेनजानाय नांगौ दहाय मसरल बिथाङा इन्टारमिडियेटनि फोरोंगिरिमोन खोमा बिथाङा आंजों रायलायहैदोंमोन जों जिरायनायावहाय जोङो उन्दैनिफ्रायनो माबोरै मोनसे जिबना गोथार जिउजों दैदेनजानांगौ बा इसोरनि हामजानाय बायदि जानांगौ बे बिषयखौ फोरोंदों होननानै बुंदों अब्ला बे समाव जों रायलायदों बिराद मोजां बाथ्रा जोंनो बे बिषयखौ नांगौ डिफारेन्शियेट खालामनो हानायखौ 6-7 निफ्राय जों बिसोरनो खोथा नांगौ जायनि थाखाय जोङो फोरोङो स्कुलाव गुड टाच बेड टाच जानो फोरोङो बेखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगोन बे डिफारेन्शियेसनखौ बे फारागथिखौ थिग समावनो जों फोरोंलांनांगोन बिथांजों जों रायलायदों आरो आं जोबोद रंजानाय मोनदों दा बुं होनबाय मा फार्स्ट पइन्टआ जाहैबाय इसोरा आंनियाव जिरायनांगोन जिउनि दिगखौ थिग खालामनो थाखाय आंनि गोरबो सिङाव जिरायनो नांगोन आरो इसोरनि नोजोरजों आंनि जिबनखौ नायनांगोन आरो 3 नम्बराव होनबाय जोंनि जिउआ स्पिरिटजों दैदेनजानो नांगोन जेब्ला जोङो गालाथियानि 5नि 16 होनदों बाव होनदों लिड बाय द स्पिरिट गोथार जिउजों दैदेनजा आरो बिनि उनाव इफिसियासनि 5नि जोङो 16, 17, 18 बे मोनथामखौ फरायो बाव होनदों लिड बाय द स्पिरिट गोथार जिउआव था होननानै बे जोंनि थाखाय गोनां बिनिखायनो ब्रैथि पइन्टआव बेखौ बुंबावनो नागिरदों बे जाहैबाय मा You must be full with wisdom. गियानजों सुफुं जानो नांगोन नै दाना बे मोनसे पइन्टलाय फार्स्ट पइन्ट आं रिपिट खालामदों इसोरा जोंनि गोरबोआव राजा जनांगोन जोंनि जिबनखौ इसोरनि नोजोरजों नायनांगोन जोंनि जिउआ गोथार जिउजों बा इसोरनि जिउजों दैदेनजानाय जानांगोन बाथि पइन्टआव उनाव होनबाय जोङो विजडमजों फिल जानांगोन गियानजों जों सुफुं जानांगोन माबोरै जों विजडमजों फिल जागोन जों मिथिगौ गितफोरनि 111नि 10आव गितफोरनि 111नि 10 बेनिफ्राय बोसोन बिजाबनि 1नि 7आव जों मिथिगौ फोरबोखौ गिनाया गियाननि गुदि that means फोरबोखौ गिनाय means you are obedience to God इसोरखौ नोंथाङा मानियो इसोरनि थिननायखौ नोंथाङा खोनासङो इसोरनि थिननाय बायदि नोंथाङा गावनि जिबनखौ सालायो that's the fearing of the God बेनो इसोरखौ गिनाय इसोरखौ नोंथाङा सन्मान होयो प्रत्येक समाव गङो बिनि बोसोननि सिङाव गङो बिनि मिनिङा जाहैदों नों बिसोरखौ गियो नोंथाङा इसोरखौ गियो आरो नैबे गिनायानो नोंथांनि विजडम बे गियानानो नोंथांनि थाखाय गियान मोनसे स्लटखौ बुंनानै आङो दिनैनि माबाखौ फोजोबनो हास्थायदों दा मोनबा पइन्टखौ आङो दोनदों खिन्थु नैबे जिबनखौ थिक खालामनायाव जोंनि जिबनखौ थिक खालामनायावहाय जोंनो जोंनि जिबनखौ थिक खालामनायाव जोंनि थाखाय माखासे सुथुरफोर दङ बेखौ जों मिथिनांगोन we have some enemies सुथुरफोर दं जिउनि थांखिखौ थिक खालामनो जोंहा माखासे सुथुर दङ मिथिगोन ना सुथुरा मा जोंहा एनिमिस दङ बेनिखायनो 6 नाम्बाराव आं होननो नागिरदों let not enemy defeat you सुथुरा नोंथांखौ फेजेननो दामोनथों you will जों निरिक गैयालासेनो दैदेनजानो हास्थायदों जिउनि दिगखौ थिक खालामनानै टिमाव होजानाय बायदि सुथुरा जोंखौ दा फेजेननो हाथों सुथुरा सोर जों जेब्ला इफिसियास बिलाइनि 6 अध्यायनि जेब्ला जों 11 निफ्राय फरायो बा कमप्लिट बुंनाय दंखायो नाथाय आं बेजोंनो सरजाबनानै गुबुन बाथ्राखौ बुंनो नागिरदों जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोंनि थाखाय जेब्लाखि देरफुनाय नोंथांनि थाखाय मालाबा समाव नोंथांनि टेलेन्टआबो सुथुर जानो हागौ बेखौ मिथिना लानांगोन जोहोलावफोरनि थाखाय सिख्लाफोरनि थाखाय मालाबा समाव नोंथांनि टेलेन्टआ नोंथांनि सुथुर जानो हागौ जुदि नोंथाङा बे टेलेन्टखौ इसोरनि होननानै सानाखैब्ला आरो बेखौ इसोरनि थाखाय बाहायनांगौ होननानै सानाखैबा बे टेलेन्टआ नोंथांनि थाखाय सुथुर जागोन मेरिलिन मनर'नि खोथाखौ नोंथांमोना मिथिगौ आं दहाय फुङाव मार्क मेर'सनि खोथाखौ बुंदों जायनाखि सासे प्रिचार मोटिभेशनेल स्पिकार बिनि खोथाखौ बुंदों बे समाव मेरिलिन मेर'नि खोथाखौ बुंनो नागिरदों जायनाखि बिराद मोजां सिंगार बेयो हलिउडनि बिराद मोजां सिंगार आरो नोंथांमोननि बयबो मिथिगौ बिली ग्राहाम सासे इभान्जेलिस्ट बिली ग्राहामनि खोथाखौ नोंथांमोना मिथिगौ सानसेखालि बिली ग्राहामा मेरिलिन मनर'नाव थांदों खारन बे मोनसे मेसेजखौ मोनदांबाय थादों गोसो सिङाव नोङो थांनानै मेरिलिन मनर'नो खोथा होयो बे थोननायखौ मोनबाय थादों बेनिखायनो बे बिली ग्राहामा बिनि जाय कनफारेन्स जादों जि प्रग्रामा जादों बिनि खाथियावनो बे मेरिलिन मनर'नि बे प्रग्राम जादों बे सिंगारनि बियो थांनानै बुंहैदों
sister इसोरनिफ्राय मोनसे मेसेजखौ आं नोंथांनो होनो हास्थायदों नोंथाङा बे मेसेजखौ खोनासंनो हमगोन ना अब्ला बुंदों नोंथांनि मेसेज खोनासंनो थाखाय आंहा सम गैया होननानै बुंदों I don't have enough time to listen your words आंहा थोजासे सम गैया नोंथांनि बाथ्राखौ खोनासंनो थाखाय बिदि बुंदों अब्लाबो बिलिग्राम साहानि बुंदों इसोरनि थाखाय सम होनाया मोजां सम हो आरो खोनासं सरप्राइजिंलि शकिंलि एफा गोगो देहानि मानसिया माखासे समनि उनाव बे थैदों आरो बेखौ बिलिग्रामा मोनसे गावनि इन्टारभिउआव बुंदों बिलिग्रामा That means बियो गावनि टेलेन्टखौ लानानै अहंकार खालामदों गोग्गा खालामदों बिनि एग्जाम्पलखौ जोङो बाइबेलि नायब्लाबो मोनो जाय खामानिखौ दिनै नोंथांमोना खालामदों दहायनि मोसानायखौ नुनानै आंनि जिउआ रंजादों आरो आं फोथायो नोंथांमोननि जिउआबो रंजादों नोंथांमोना मोजां नाय मोसानायखौ नोंथांमोना जेब्ला नायो फार्स्टआव जों मोसानायखौ जेब्ला नायो माखौ नायगिरो बिनि टीमखौ नायो टीमा मा बिनि कनसेप्टआ मा सेकेन्डआव जों नायो रिदमेटिक बेखौ जे प्ले खालामो दा वे अफ प्रेजेन्टिं द डेन्स बे मोसानायखौ जे जों प्रेजेन्ट खालामो माबोरै प्रेजेन्ट खालामदों बेखौ जोङो नायो थार्डआव माखौ नायो जोङो दाना सं मेथाइआ मा रोखोमनि फोर्थआव जोङो माखौ नायो दाना बे जे डेन्सिं खालामदों मुभमेन्ट खालामदों बे मुभमेन्ट आरो एक्सप्रेसना माबायदि जों बेखौ नायो ओवरअल बे गासैखौबो जों दहाय जाज खालामदों गोसो सिंनिफ्राय नायदों बिजिरनानै जिउआ ओरैबायदि हिन्दीआव दङ सुकुन होननानै बुङो गोजोनग्लायनाय होननानै बुङो बे गोजोनग्लायनायखौ जों मोनदों थेंक इउ हु हेज कोरियोग्राफ दिस डेन्स जायनाखि बे मोसानायखौ कोरियोग्राफ खालामबाय वेल प्लिज इसोरा खुसि जादों जोंबो गोजोननायखौ मोनदों जोंबो गोजोननायखौ मोनथारदों दा आङो बय दंफिनदों एसे फैफिन नागिरदों दानिया जाय खामानिखौ नोंथांमोना मावदों वर्शिपनि खामानि जों मिथिगौ लुसिफारा वर्शिपनि हेडमोन होननानै आरो अहंकारनि थाखाय इसोरनि एगेन्स्ट जानायखाय जोख्लायहर जादों टेलेन्टआनो सुथुर जादों होननांसिगोन जों बेखौबो एक्जेक्टलि बेबायदिनो नोंथांमोननि थाखायबो जोंल' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायबो माब्लाबा जोंनि रोंनायानो जोंनि थाखाय सुथुरबो जानो हागौ जोंनि टेलेन्टआ सुथुर जानो हागौ माब्ला जेब्ला जों बेखौ मिन्थिया जे बे इसोरनिफ्राय इसोरासो आंनो होदों दहाय जे होनदों इसोरा जोंनो गावनि ट्रेट्सनि मिनिंआ कारेक्टार्सखौ जोंनो होदों बिनि गेजेरजोंसो आं गासिबो जाजोबदों बेखौ जुदि मोनदाङाबा अब्ला बे सुथुर जागोन आरो जिबना नोंथांना नस्थ' जागोन गासिबो नोंथाङा थाजोबनो हागौ नाथाय सेस जागोन क्रिस्टा रड्रिगेज आं मिथिया बे स्टेटमेन्टखौ बे बबे समाव लिरदों माबोरै लिरदों नाथाय बिनि बाथ्रायासो आंखौ साननो गोनां बायद' खालामदों आं बेखौ बुंनो नागिरदों क्रिस्टा रड्रिगेज सासे डिजाइनारमोन बेयो गिदिर माहाजोनथार लास्ट बाराव जेब्ला केन्सार जानानै बे गोग्लैदों गासिबो गावथ' बिदि सानजोबो आंनि टेलेन्टजों आं खालामदों गासिबो मावजोबदों लास्ट बाराव बे जेब्ला बे बेमाराव गोग्लैनानै केन्सार हस्पिटालाव थाबाय बिनि खर'आ बुजोबबाय अब्ला बे माखासे स्टेटमेन्ट होदों होननानै बुंदों खिन्थु आं बेखौबो बुंखादों बबे समाव बे स्टेटमेन्टखौ होदों आं बेखौ बुंनो थाङाखै नाथाय नैबे स्टेटमेन्टखौसो आं नोजोर होदों आंनि बुंनो नागिरनाया नैबे स्टेटमेन्टखौसो नैबे बाथ्राखौसो आं नोजोर होदों बे बाथ्राया जाहैबाय बेबायदि होनदों आंनि न'आव दामि दामि कारफोर दं नाथाय आं दिनै हुइल चेयाराव थाबायगासिनो दं आंनि न'आव दामि दामि गस्लाफोर दं आंनो डिजाइन नाथाय दिनै आं हस्पिटालाव होनाय मोनसे गुफुर कालारनि गस्लाखौसो गाननानै दं होनना बुंदों थोजासे फैसा दं आंनि एकाउन्टआव जेबो खामानि होआखिसै माथो दिनै आंनि न'नि उन्दुग्राया बिसिनाया किं साइजनि राजाफोर उन्दुग्रा बायदि होनना बुंदों हस्पिटालाव फिसा सानै मानसि उन्दुजादों आं दिनै उन्दुनांदों जेब्ला आं डिजाइनारमोन गोबां मानसिफोरखौ आं साइन होदों खिन्थु दिनै सानफ्रोमबो आंनाव डक्टरा साइन लायो होनना मा जानो गोसो बेखौनो आं जायोमोन थोजासे गोसो बायदि बायनानै जानो हायोमोन खिन्थु आंनि थाखाय सानफ्रोमबो दिनै जानाया गरनै टेब्लेट होननानै बुंदों गरनै टेब्लेट आं दहाय बुंखादों बे माब्ला बुंदों बबे समाव बुंदों आं बेखौ सानाखै नाथाय नैबे स्टेटमेन्टखौसो आङो सानदों होननानै एक्जेक्टलि नंगौ
जों जेबो जिउनि दिगखौ थिग खालामनो हाया जागोन गोदाव सोरावै जोङो थांगोन जों बेबायदि जाहैगोन सानसे समाव जोंनि थाखाय फैसा थाखाय खामानि होनाय नङा आंनि टेलेन्टआ खामानि होनाय नङा जेबो बिषय जोंनि थाखाय खामानि होनाय नङा बे समाव जिबना मिनिंलेस जागोन मिनिं गैयै ओंथि गैयै जागोन थैनो गोसो जागोन बेखौ सैताना खालामगोन नाथाय दिनैनि जिउखौ थिग खालामो आं बुंगोन नोंथांनि जिउखौ मिनिं होनो हाग्रा सासे दं जिसु जों बुंनि जिसु आंनि जिउनि ओंथि होग्रा जिसु आंनि जिउनि ओंथि होग्रा आंनि थांनानै थानाय ओंथिखौ जिसुआ होगोन दिनै बिनिखायनो फोरबु इसोरखौ जिसुखौ जोंनि गोसो सिङाव जों दोननांगौ गोरबो सिङाव दय होनाय बायदि राजा जहोनांगौ मोननैसो पइन्ट दंबावो आं बेखौ उनाव दोनगोन इसोरखौ नागारजानो जों रावबो हास्थाया सोरबा हास्थायो नाथाय जिउनि दिगखौ थिग खालामनो हायाबा इसोराबो नागारनो हागौ जेब्ला डेभिडआ पाप मावदोंमोन सानडे स्कुलनि टिचारफ्रा मिथिगौ गिदों बे समाव बियो आरो बुंदों प्रभु नोङो आंनिफ्राय नोंनि गोथार जिउखौ दासे होनदों आंनिफ्राय नोङो गोजान दाजा गिदों जिउनि दिगखौ थिग खालामनो हायाबा जागोन बयबो गसंनि जों दे बयबो गसंनि जोङो मोनसे मेथाइ रोजाबगोन आङो कन्टिनिउ खालामगोन दा सेसनावहाय स्किल इयाव जों लानि मोनसे मेथाइ खननि इसोरजों जों रावबो नागारजानो हास्थाया आरो इसोरा जोंखौ बे नागारथारनाय नङा निरिग गैयै